Kaise bo sadaro tangka beba ko bordaka ma pakai horka ngisin dai sini sai na tam kai yana sumu sini sai na ma kai nai obviously idea na bor tor khalo khangke bor juma kai nai sini busuk je pura sai nai bor bo tor khalo khangke bor no juma kai thiu nai haya de ngai kai nani to kono aro kebam tum phaya ya sini surumani bisingtui sini thairapani bisingtui khoraibani bisingtui furungmani bisingtui sini serairapno जों दिसावे माति बिना ताइ कैसा कक खंका आं सामिया और रबताव काम दं आं खाथि कक साखौ सुंजागलिया जों सराय कैसा हामिया काय तमखाय वानि बुसाया फानाम दं बना आं साना नाय नों आव खायनो जाया जों आहायनि दावासो बआनि बुसाया नखाय आं मनो सायफान यग होय बआनि बुसाया फानो आनि पारानि बुसा ब जुदि जायाखै तमखाय अब रुग कैसा बेमार बुइनाराबो सरना अमनो जों वानसुक नांनाय अमनो जुदि वानसुक माया हंगाय तामनाय तिनि ये तिनि हदाव तिनि सोसाइटी को जे ड्राग ताइमनो कप्रबय तमानि आवते बुंनाय आबोना आं सानानो जों थासिं आं कइला सावबायका ड्राग काहाम माने हिंगायबा जों जतनो जाखामो नों मोसाबि आं मोसानाय जतनो जों जालाय खामो ड्राग कैसा हामिया माने हामिया सिमिया दफा कमरै थांमानो दफा कमरै थांमानो आसुक जागाव पान थांमानो ड्राग कैसा बाय कैसा अ जाया माने अ जागा थांमानो आं साइसु तममैया दफा कमरै थांमानो आबोनि बागै जों चाइति होनाय अर एडमिनिस्ट्रेशन दंगो अर ने भिडिअ दंगो एसडीएम दंगो थाना दंगो जत जागानि जे एडमिनिस्ट्रेशन दंमान बाय हदानि बरफ बाय खरकसा आदम बाय यारल नांगनि बिसिंथि कैसा जौगालायनायनि बिसिंथि अपारेशननि बिसिंथि जों सिनि दखानाव बोसांनो लांखानानै असुक सामानि बिसिंथिनो हायनो हाय जों थानसा बाक्साख्लाय सामु थांनाय और जे टीटीआईडीसी एजिद्रा जे कैंपेन कमिटी तमानी अमनि बिसिंथि फानो हिंदी बिनि और जे सोसाइटी जे तमानी अमनि बिसिंथि फानो हिंदी जब तबाय जों बखाकरा फानकरा क्लाइ जों याखै सामानि बिसिंथि ड्रागनो जों दाक्रि सकमलनाय असमाय तिनि तांगै जतन और नखरबि बै सामु तांगि सालदुगला ड्राग सिनि हानि कमनाय अ खाकामानि no bakhaw piye no bisinti ani thaida thaida kamu orno mathaka jotona hamba